लोगोफोर नै जोंहा दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो नोंथांमोनाथ' नुबाय थायो आंनि भिडिअ बांसिनानो दाना संनाय खावनायनिसो जाबाय जोंना एखेबारे गामि ओनसोलाव माबायदि संनानै जायो बेबायदिखौनो देखायनोसैलाय नै दिनैबो एखे बाहेरायावसो गाद्रा गुद्रा संनानै जानाय गामियारिनि नालाय दा नोंथांमोना थेवबो भिडिअखौ नायलांदो माबायदि जोंनि माबा संसार जानायफ्रा माब्रै ओंखाम ओंख्रि संनानै जायो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय बेबायदिनो जोंना सानफ्रामबो सम सम बेबायदिनो संनाय खावनायनि भिडिअआ फैबाय थायो आरो दिनैसो नै सम मोननायखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नायलांदोलाय जोंहा नै माबा मोनसे गोथाव ओंख्रि संनानै जानोसैलाय दायो संगासिनो दं जोंना ओंखाम संग्रायाबो नै इन्जुर गैया बेलाय हाग्रा बारियाव संनानै जानाय बायदिसो बेलाय इन्जुर गैया जानला मोनलासो जायगायानो बा अन्थाइ मुगानिसो जोंना दासिमबो हाथ'वाखै लुनो जोंना संसार जानायानो अन्थाइ देजाबनानै अर फोजोंनाय समनिसो अन्थाइ देजाबलायनानै अर फोजोंनाय समनि संसार जानायसो ओंखायनो अर्डिनारि जेबो माबा गैया होथेला होथेलि गैया लांदां फादांसो हाग्रा बारियाव संसार जानाय बायदि आरो दा थेवबो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांदो माबायदि नै लोगोफोर जोंना ओंख्रिया दिनै दाउदैजों ओमफ्राय आलु जहलाव होफानोसै दाना दाउदै ओंख्रि माबायदि मोनजायो जानाय नायनोसै बिराद बरिया जानोसै नै बिथिं थाव सेरगासिनो दं सामब्राम सेरदों ओमफ्राय नै बिथिं आलुखौ होसनसै फ्राम होनथारबाय ओमफ्राय नै बेवहाय दै गुदुं फुदुंदों माने गोजांनाया खारजोबाखै नालाय दायो मा होनो गरम बोथोर हाबांनायखाय बिराद मानसिफ्रा लोमजादों गगा मोनदों गुजुदों दा बेखायनो दैखौ गांदों होननानै गुसुखौ जानला मोनला लोंजालाबाया नालाय ओंखायनो नै जोंहा गुदुंखौनो लोंबावनोसै गुदुंखौनो लोंथ'नांसिगोन नङाबा गगा मोनबा बायबा आयौ बिराद जारला गरमजों माजों दा गरम हाबांनाय नालाय नै ओंख्रिया संगासिनो संख्रि होनानै एरबाय माबायदि जायो मानसिफोरनाव मोनजाबोखांनायखाय जोंहाबो बेबायदि संनायसै होननानै दिनै संनानै जानो नागिरबाय आरो मानसिफोरनाव एसे गोथाव साब मोनजादों मारै संनायमोन ओमफ्राय गोथाव साब मोनजानायखाय संनायनानै जानो लुगैनानै जाबाय आरो रोंगौना नोङो मोजां संनायसै र' माबायदि जायो ओमफ्राय जानानै नायनायसै दाथ' संग्रा बायदिनो संनोसै गोथाव जायो ना जाया बेखौ दाहाय जाबासो मिन्थिगोन आरोखि दे होमबालाय संबाय थादो मा बेलाय हालदै होबाय हालदैयानो नांगौथारालै बियो बुरजा होथारनांगौ हालदैयानो माबायदि हालदैखौ मोनफ्लांखो बायनानै लाबोनाया दाना गासिबो माबा जाजोब्बायलै दुइ नाम्बार जाजोब्बाय नै बानलु गोरान न'आव देनाय बानलु गोरान गुन्दै हालदैयानो जि बुरजा होखानांगौ मासे नाङो माबायदि हालदैखौ मोनफ्लांखो बाजारनि हालदैब्रा सोरबा माइरं गुन्दै सिन्थायनो लगायोनो आरो सोरबा मैदा लगायो हालदैफ्राबो जात दङदांलै अबेबा कालार नाङो अबेबा नाङानदां बेयावलाय मा दं नैबेयाव सामब्राम गुफुर देदों थबसिखौ गिलिरखौ बाहायनो बानानै बेखौनो बेयावनो देलाबायबाय आं बेदर मोनामलायसिगोनलै खिन्थु माबा होबायना सामब्राम गुफुर होबाय हाइजें सामब्राम गुफुर हाइजें देनाय होबाय आं बेदर मोनामलायसिगोन बेदर मोनामलायथारथोंसै बेदर गैयैनि बेदर बायदि मोनामनानै जानोसै
नै दै होबायानो हाब ज' रायलायथारबायलै जहलसो खालामगोन नालाय बेखौ ओंखायनो दैखौ एसे बुरजा होबाय आरो दाहाय दालि खाथा सागंजों सानोसै आरो जहल एकदम बे फिथर दोनला ओमफ्राय दावदैखौ होसननोसै सम मोनसे जानांगौहाय जानला मोनला जालाबायनांगौ बेसेबांथो एसे गोथाव संनाय जाबाय थानो जानला मोनला ओंख्रिखौबाबो जानानै थांनानै थाबानो जानायालाय उदैल' बुंनांगौलै आंनाथ' जानला मोनलाजोंनो खहाबलाबायथारो जानला मोनला उदैयाल'सो गोथाव लुगैयो उदैयाथ' थावाबाबो हरखायो बे खुगानि थाखायनो गोथाव लुगैयो आरो मानसिया आंनाथ' उदैल' बुंनांगौ नारसोलाबायनाय खुगानि थाखायनो गोथावखौल' जायै मानसिया बेमार जानोसै खुगानि थाखायनो उदैयाथ' गोथाव सोहरदों ना थावा सोहरदों जेबो मिथिया बे खुगा आन्थानि थाखायनो मानसिया गोथाव जानांगौ जायो आरो माबाथ' एखे बै गोथाव जाग्राजों थांना थानाय आरो गोथाव जायै थांनानै थानाय एखेसो मोननैबो मोजाङै थांनानै थायो बेमार जाबाव बांद्राय ना बेदर जाबा ओंखायनो मिरामिसबो जाखावहोलांनांगौ सम मोनसे दिनै दावदै जानो लुगैनानै लाबोबाय जोंहाथ' दिनै मिरामिस जायासै दावदै नालाय दावदैया माथो निरामिसावसो गोलैयोबा दावदैया निरामिसावसो गोलैयोनोलै दावदैया मिरामिसाव जायाथ' दावदै मिरामिस नङा दावदैनि संनाय जानो होननानै दिनै दावदैखौ लाबोबाय आरो साथामनि दैथामल'खा न'खरावनो साथामल'खा नालाय जोंहा आलुखौ साग्लिबाय दालि खाथाजों दालि खाथा ना मा होनोमोनलाय बेखौ सागन ना सागन होनो सागं साग्लिबाय नै आलुखौ गेब्लेहोबायानो ओमफ्राय बेयावहाय नै दाना होसिगोन आरो दावदैखौ बरिया दाहाय मोनसैबा होनसै आरो खांसैबा दुन्दियाखौ नै जिरा गुन्दै होबावलायबावोसो बरिया बेदर मोनामलायसिगोनलै मा बेदर नांबावलायसिगौ जिरा गुन्दै एसे होबाय आरोखि अयथासार गोथाव मोदोमखाबाय खिन्थु मोदोमनायाबा हले जिरा गुन्दै एसे होबाय दा खांसैबा दुन्दिया होबावसै सिकेनानो दुन्दिया होबाय फाइनाल जासिगोन नै बेनो दुन्दिया होनसै दाना जोबथा बरिया गोथावलै मोनामबाय एबार दुन्दियाबो होबाय सारा माने बेदराव होग्रा बुस्थुफोरखौनो होजोबनाय जाबाय गोथाव मोदोमबाय नांगौ जिनिसखौथ' मोनजोबबाय जानायावबोथ' गोथावा जाखासिगोन बे बेदर बायदिनो दसेनि उनाव खांनानै जानांसिगौल' बाय बरिया खांनानैल' माबानांसिगौ दुन्दा लुन्थि जाबाय आरो जानांसिगौल' खांनोसै खांनानै नै मोनबाय दायो खांबाय नै जानांसिगोनल' बरिया गोथाव मोनामखाबाय जाबाय लोगोफोर नै संनाया जाबाय जानोसै दानिया जाम्बा उदैखौ बेजोंनो बोथिसे थगायनोसैलाय दिनै हरसेखौ बिराद जाम्बाखौ उदैया बेफोरजों थगार जायो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय दिनैनि भिडिअ'